the future of busung bahake thanglai ni nangnai amahai rok khanakha chini MDC ni khoktui bi khanakha chini EM ni khoktui bi khanakha जों जे बरक सामानि न जों जे पजिटिव साइड पजिटिव सेंटेंस दं माने मनो जों बाहाके बसकांगो सामंखाय थांलायमा न अमो जों मावा सलायने जोंनि बुबाग्रानि लिडारशिप बाय जों अ जागायाव हाफाङाव फायखा निरक जतन सिबो लाइ थांनाय इतिहास रगो जों नखा गोबांमा जोंनि तिप्रासाबनि बिसिङाव मिस्टेक मुइ फायमाने जोंनि बसकांगो दङ जोंनि चेयारमेन सार तेबो गोबांमा नेता दङ जे 6 शिड्यूल नि बागै मुभमेन्ट खायफायमाने समुद्रन त्रिपुरा रविन्द्र देबबर्मा निनि नगेन्द्र जमातिया हरिनाथ देबबर्मा तेबो गोबांमा सिनियर लिडार आफोरनि जराव जोंनि बिके सार मुभमेन्ट खायै 6 शिड्यूल माखा मामानि परे तमांखा जों तो आफर खासिया ख पनि परे नखा एडीसी गठन हते देबना रक्त देव हनै मुभमेन्ट खायनाय रनि दलछि और जागा शासन खायफायछु लगातार शासन नेने चेंफ्रानि सिमी 1990 जरा 90 नि सिमी 95 पाइखा हेंखे लगातार बरक फायफिउका आंचलिक दल बसक फायखेबा राबलि आईपीएफ तिनि जामानाव आराय बছর जत सरकार जोंनि चेयारमेन सार सोनि आमल 5 বছর ताबक जों रनजित सारा 3 বছর एडीसी नि ओ 40 বছরनि इतिहास 30 ইয়ারनि एबाब जे एडीसी गठन हते देबना रक्त देव हनै हनाय रक्सि चालकसिउ ये जोंनि फसल तमांसिनाय निरक जतन नगु ना एडीसी ओ काहाम रुल्स नाजाखा ना एडीसी नि बसकांनि बाहाके चावै थांनाय निजेनि याखंबाय बाहाके बासानाय अमाहायरक कुनु सिस्टेमेटिक फ्रेम सना जागैया सपोज रनि जों बिल जेता रांकरैबो जोंनि एडिशनल प्रोटेक्शन खायनि मत बिल अमाहायरक जों खायमानो फियाबा लास्ट 37 इयारस जों अमाहाय नगलिया जोंनि साइ सिगां बिल सोनाजाखा राबलि 26 बिल ताबक जों फायै जों 3 বছর 3.5 বছरनो 27 टा बिल सोनालाहा आरोनि बिसिं जों बिल रहमानि जोंनि आरवार नेनि ताबक ट्रेड लाइसेंस ते सालसा डिस्कासन अंखे पास जोंनाय नेनि लैंड यूज बिल जों ताबक सोनावै दङ सिलेक्ट कमिटि व थाङै दङ नेनि फरेस्ट नि बिल जों सोनावै दङ अमाहाके नेनि प्रोफेशनल टैक्स नि जों ड्राफ्टिंग खायरै दङ नेनि तामसनाय कोल एंड मिनरल जे स्टेट गवर्नमेंट बरक माइनिंग नि रूल्स ना माने 1991 अमाउंट एमेंडमेंट खायरने माइ बागै जोंनि महाराजा साखथारै दङ जोंनि एसेम्बलिआव जोंनि फरेस्ट नि हयते खायरवानि अमाहायरक वासoi दं इनके जों जतन नायनाय दि एडीसी आम चाइयो गैस ति साया हिंके बरनि गैस नि रयलिटी जे राज्य सरकार जोंनो रेकर्ड हिंके फनुक दंखा 35% मानाय हनै किन्तु फिगार बोसों सायमेयाख जे टैक्स नि परसेंटेज हिंके फनुगु ओएनजीसी बातै रयलिटी माने गोबांमा गैस नि रयलिटी दं ताबा ऑयल इंडिया लिमिटेड नेनि दाम बसनाय ताबा गोबांमा गैस कंपनी रक फायो आईसीएल बरनि थानि 35% मानि बाटाफो जोंनि नोटिस दंगो नोटिफिकेशन दंगो फियाबा बरनि रयलिटी गैस और जागा बसो कलेक्शन खायखा ओ फिगार हिंके जोंनो फुनुया दिनै मेघालय हाय खासी डिस्ट्रिक्ट काउंसिल हंगे बर जेकुनु एडीसी बिसिङाव बरनि खासी हिल डिस्ट्रिक्ट बिसिङाव सीमेंट कंपनी जेकुनु कंपनी बर नेनि इंडस्ट्रीज रफाय हांकेसी 60% रयलिटी मारफो बरनि डिस्ट्रिक्ट काउंसिल न बाद बाकी स्टेट गेचिने और बजुं नगर ताबक दं गोबांमा त्रिपुरानि मैक्सिमम इंडस्ट्रियल जोन बजुं नगर गोबांमा कंपनी उङै दं जों एडीसी कक्स फानो माया
मायानि कारण जों रुल सोना जाया आगिनि सिमि जों रुल फ्रेम खायो बनो अर जागा बिजनेस खायनाय इंडस्ट्रियल सेटअप खायनाय हिंके अमा हायके माना नाय हाय हनै रुल सोना जाग बावनि नांमानि इंगे जों रुल सोनावै ताबाव बाक्सा पास संजाक चिनरनि बाक्सा रहजा गवर्नर नि थाने चिनि चेयरमैन साखा 98% बिल गवर्नर नि एसेनंगिया न कहां के पास खाय नामाव किंतु अंलिया हायछि चिनि ति प्रासादनि जे हाम ख्राय खायजनाय जों जे प्रपर रां रहदी हिसामा बायनिया चिनि अरनि बिसिनो बोसों आसु बिजनेस खाय दङ अर जागा फरेस्ट नि कलेक्शन बसर बोसोर फाइबा बर जतनि चाय फरेस्ट नि कलेक्शन गोबां नि बिसिङाव बबो दं राबलि नि बसर 300-400 कोटी फरेस्ट नि कलेक्शन दं स्टेट गवर्नमेंट जोंनो बरनि रेशियो फुनुमानि 75% फुनुबो गे 300 कोटी नि 75% गे तो जों अनेक गोबां मानि नांमानि 200 कोटी मत मावनि आरो फरेस्ट सिमिसि किन्तु जोंनो फिगार फुनुक जाया चीफ मिनिस्टार थांनाय चीफ मिनिस्टार बिप्लब देब तंफ्रबो मालायफ्रो आं कोक्साखा तांनि मानिक साहाबायबो कोक्साखा किन्तु कोनो बर माहायनो सिस्टेमेटिक तबनि सिनाया तिनि जों बतरनि बाङै जों तेबो साखथालायनि नांगौ सिलायनि नांगौ सालायबनि नांगौ शुद्ध फरेस्ट सिमिया ताबाक 83% रबर प्रोडक्शन एडिसियाम जायो जतनि चाय जीएसटी हाईएस्ट फाइव त्रिपुराव रबर दं जे रबर ट्रेडिंग माने गे 83% रबर प्रोडक्शन चिने एडिसियाव हंगो आगे कोनो सिस्टेम करै रोल करै निनि बनि बाङैनो जों रबर ट्रेडर अनो बोसों नायमेया जों ताबाव अलमोस्ट 9 days complete नों पाहा डिस्कशन बनि फरे गेजेटेड नोटिफिकेशन नाय चिनि जत अफिसार बना एवेर नि नांनाय जत सालायनि नांनाय जे नों रबर अर ट्रेडिंग खायफे हा माने नों लाइसेंस मा खायनाय ट्रेडिंग निबो अमा मा खायनाय टैक्स मारनाय ओ सिस्टम जों लागु खायनि नाय दं एडिसियाम सायाव गोबां मा फ्लैक्स बैनर खायसि फैबे नि सैमसंग ज्वेलर फो बापिरास फो ते तमा बो फ्लैक्स कटमा खायसि फैबे जों आरसी कायसा 20/10 नि अमनि सक साइज संख्या बसर कायसा कम से कम 3500 अमहाय इंगे चिने एडिसि बिसिङाव गोबां मा फ्लैक्स बैनर खायसि जाक दं इंगे बतरंनो बरक तो कोनो न कोनो एकटा अर्गेनाइजेशन बरनो बरक रां दयनि दं जेमन चिनि खमलंग मार्केट दुगमालि हाथिव आरनि आगि बाजा कमिटि न बरक रफो इंगे बाजा कमिटि न रय मा दंगो ठीक बाहायके जुदा जागा कोनो एकटा अर्गेनाइजेशन न मारखना जों एडिसि मायानि कारण न चिनि रुल्स ना जाया इंगे जों तलक चिनि महाराज अमाहायरनो सिस्टेमो तबनि नाय दंगो बसकांगो जोंबो बाहायके तेसा रेवेन्यू कलेक्शन खायमानो अमो जतनि साक्थार मंबाय सिगनाय हासि जों अर एग्जीक्यूटिव कमिटी चिनि एमडीसी जों दे सन्नाला हा सामं माने जाया हिंके तो कोनो लाभ करै हासि बनि बाङै जों सिस्टेमो तबनि बाङै जतनो बनो साक्थालायनि नांनाय जत विशेष के जे कर्मचारी दंनाय चिनि एडीसी नि तिनि जों एडीसी ओ जत कर्मचारी नि जे बरने आगे नि प्रोविजन मुताबिक गोबां मा रेगुलाराइजेशन या मारो जों रेगुलार खायखा लगे माने जे कोनो इश्यू हंगे जों खायो किन्तु कयेकटा इश्यू दंगो बराव एडमिनिस्ट्रेटिव एप्रुवल करै बरक पर्यन्त चिनार फाइ कावया कय दं फाइबे जों बरनबो सिस्टेम मा सानाय चिनि चेयरमैन सार कहाँ के साका पहिलाव कैजुअल वर्कर नेने बनसी 5 बছর कारोग्रानाय बनि परेसी पार्ट टाइम वर्कर ते 5 বছর माने 10 বছর बनि परे DRW ते 5 বছর बनि परेसी नों रेगुलर माने 15 বছরनि लाइफ अरनो पाइ हासि हिंगेबा 40 বছর जे पार्ट टाइम वर्कर माने कैजुअल वर्कर माने हिंगेबा रिटायर मानि जरा aprangke regular इंगे अमाहाय जे सिचुएशन खायखा जों चिनि मिस्टेक फाइमाइनो जों सिगार मा खायनाय चिनि अफिसारबो किसा मासा मिस्टेक खायो 2012 साल न कायसे नोटिफिकेशन दंगो जे कोनो पीओ एग्जीक्यूटिव इंजीनियर
Superintendent of Agriculture, Superintendent of Fisheries, JDU, IS Borokuno, Tamusnai paid Bowser Rock, appointment Kaimangla, engagement Kaimangla, Hene notice tong. Sung do has a question of Paibu notice the Vacher Opila. After do has a barrow tongue pojonto, Gavangmas in the official. Tangui Arazaga JDU Tong Proboni Mami Sungai Pu Nok Parnai Pu Nini JDU office of the Lupane Guru engagement Cairo. You born in Bobby Shot by Halia Casinable Tabo Gondasor recently an Europai Mami Sungai Hane Aronazak Pondros of Beton. Bike Guri Winoka Gondas Nini Dolayo Tang Pro Nini Gonganogani Kacha IS officer আর জায়গা তুই খক নাই হিরো মানে বাঁশেও 300 টাকা